आं दिनै मोनसे गोनां फोसावथाय नोंथांमोनसिम लानानै फैदों। जाय फोसावथायनि गेजेरजों नोंथाङा आथिखालाव ससियेल मिडियायाव जाय टपिकखौ लानानै जोंनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों आरो बे दुंहाव थासारिनि गेजेरजों आथिखालाव बर'नि राजखान्थियारि दोहौआ माबादि महर लानो थांगासिनो दं बिनि सायाव सासे गुनु सुबुङा मोनसे आर्टिकेल थामहिनबा लिरबिदां लिरदों। बे लिरबिदांनि जोहै बिथाङा एनडिएफबिनि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो मानो थानो गोनां जाखो आरो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि बिबाना जोंनि सरकार जोंनि माहारियारि आफादफ्रा बिबान गैया नामा? बिबान दङब्ला बिथाङा बिटिआर एकर्डनि जोहै बिटिआरनि दफाफ्राव बिथांखौ रैखाथि खालामनायनि मोनसे क्लज लाखिनानै बिथांजों लोगोसे जेसेबां केडारफोर दंमोन बिसोरो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै दाय दसनिफ्राय उदांस्रि जानांगौमोन होननानै बे बिटिआरनि क्लजआव मानो सोसननाय जादिया आरो बे बिटिआरनि क्लजआ स्पेसियेलि एनडिएफबिनि जुजिनायनि जोहैसो जादों। एनडिएफबिनि जोहै जुजिनायनि जोहै जादोंब्ला दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलाव आरो दैदेनगिरिफोरखौ रैखाथि मोननो थाखाय बिटिआरनि दफायाव मानो बयनिबो उदांस्रिनि थाखाय थामहिनबा जेनेरेल एमनेस्टि मानो मोनदिया आरो जाय रादायनि जोहै गासैबो केडारफ्रा गासैबो दैदेनगिरिफ्रा जेलनिफ्राय रैखाथि जानांगौमोन जायाखिसै। इभेन बिटिआर एकर्डनि सागानगिरि सिगनेटरि अफ बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि रन्जन दैमारियानो दिनै थैजासिम जोबथेसालिनि साजा गुवाहाटी हाइकर्टनि जोहै थांनाय 27 सेप्तेम्बर 2022 फोसावजाबाय। दा बे खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव पलिटिकेल नन पलिटिकेल आरो माखासे सरासनस्रा सुबुंफ्रा ससियेल मिडिया आरो लिरबिदांफ्राव गाव गावनि गाज्रि मोननाय मोजां मोननाय बायदि किसिमनि खोथाफोरखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा बिथां रन्जन दैमारिनि थाखाय मा मावनांगौमोन लोगोसे जोंनि माहारियारि आफादफ्रा बिथांनि सायाव माबादि नोजोर होनांगौमोन आरो बिथांखौ मा जाहोननि थाखाय दिनै बिटिआर एकर्डनि जोहै दिहुनना लाबोदिया आरो बिटिआर एकर्ड होनाय सागान होनायनि इयुनावबो बिथांखौ मानो जोबथेसालियाव दोनफिनखो आरो बिनि सिंनि आन्दो गुमुराव मा हाबनानै दङ बेखौ गासै बर' रायजो राजाफ्रानो आथिखालाव मिथिबाय आरो सोरनि फाव फान्दायनायाव बिथाङा दिनै जोबथेसालियाव थानांबाय दङ आरो माखासे मिउजिक चेयारखौ लानानै गाव गावनि गादिखौ बिथां फैयोब्ला सोरबाया गिनानै बिथांखौ जोबथेसालियाव अरायसम थाजानायखौ लुबैदों बेखौ जानो हागौ जायनि थाखाय गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय जाबादि हाबाफारि लानांगौमोन बेफोरखौ लानाय नुनो मोनाखै आरो बेफोरनि बेफ्रुसार रादायफोरखौ आथिखालाव गोबां एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो माखासे मेलेमजिबिफ्रा सावरायबाय दङ आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बिथां बाथायाबो गोबां खोथाखौनो बेफ्रुसार आन्दो गुमुरनि खोथाफोरखौ बुंदों। रन्जन दैमारिखौ सोर जेल जाहोआमोन आरो रन्जन दैमारिखौ माबोरै हमहोआमोन बेफोरनि गासै खोथाफोरखौ बिथांमोना रोखा रोखा बुंदों। बेनिफ्राय जों रोखा जानो हागौ बेनि आन्दो फैसालियाव सोरबा गेदेर बर' राजखान्थिगिरिफोरनि आखाइ दं होननानै जों बुंनांगोन। नङाब्ला सासे सागानगिरिया सान्ति सुक्ति जानायनि उनाव गोजोन सुक्ति जानायनि उनाव मानो जोबथेसालियाव थानांगौ? दा बेफोरनि गासै खोथाफोरखौ बिथां फैलाव ब्रह्म तामुलपुर बिथाङा मोजां रोखोमैनो लिरदों। बिथाङा असमिया बर' इंराजि मोनथाम रावजों गोबां मोजां आर्टिकेल लिरो जाय आर्टिकेलनि जोहै बिथाङा कारेन्ट एफेयार्सफोरखौ लानानै बिथाङा थोंजोङै जेबो सार्थ लायाबासिनो नंगौ गोनां खोथाफोरखौ सायख'नानै बिथाङा ससियेल मिडियायाव आरो माखासे फोसाव बिजोंफ्राव बिथाङा आर्टिकेल लिरो
जाय आर्टिकेलनि सिङाव हाबनानै नायोब्ला नुनो मोनगोन बिथांनि बर' हारिखौ थै बादि गावनि जिउ बादि मोजां मोननाय गासै खोथाफ्रा। आं दिनै बिथांनि सावरायनाय लिरबिदांखौ नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आङो JSP Advice 365 चेनेलनि जोहै फोसावनो नाजानाय जादों। नोंथांमोना फोसावथायखौ गोसो होनानै नाय आरो फोसावथायनि जोहै नोंथांमोना मा मोनदों आरो बेनि जोहै मा बुंनो सानदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैनानै नोंथांमोना शेयार खालामनो हागोन। दा आं बिथांनि लिरबिदांखौ फरायथिनो नाजानाय जाबाय। बिथांनि लिरबिदांनि मुङानो जाबाय समा रावखौबो निमाहा होआ। फैलाव ब्रह्म तामुलपुर। NDPनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ NDPनि सुक्तिजों उदां खालामनो हायै सुक्ति खालामनायानो गोरोन्थि। NDPनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ NDPनि सुक्तिजों उदां खालामनो हायै सुक्तियानो गोरोन्थि। एबसुआ NDPनि सुक्तियाव सहायसो खालामदोंमोन। गुबै सुक्तिकारिया NDPआसोमोन। NDPनि मोजांनि सुक्तियाव NDPनि नेताया गनो हानायनि सुक्ति जायाखैब्ला बे सुक्तिया थारैनो सन्देह गोनां जादों। बेनिखायनो बे सुक्तिजों गादि लाग्रा बिटिआरनि नेताफ्रा एसे लाजिनो रोङोब्ला गावनि समायनाखौ रैखाथि खालामनाय जागौमोन। जुदि लाजिनो रोङाब्ला बर'नि खाफाल जाग्राफोरनि गेजेराव बिसोरबो साफा NDPनि सुक्ति खालामनायाव गाहाय बिबान लाग्रा प्रमद बर'आ उनदा खालामनानै निमाहा बिनो गोनां दङ। मानोना बे सुक्तियाव रन्जन दैमारिखौ थगायनानै सागान होहोनाय जादों। बेयो दिनै फोरमान जानो थांगासिनो दङ। NDPनि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गोरोबथायाव लाफायाब्ला बिटिआर गोरोबथाया जाफुङा बेखौ रायजो सरकार आरो बर' दैदेनगिरिफ्रा मोजाङैनो मिथिगौमोन। बेनिखायनो रायजो सरकार आरो खायसे बर' दैदेनगिरिफ्रा नाटक खालामनानै दान मोनसेनि जुनै रन्जन दैमारिखौ जामिन होब्रबनायनि राहा खालामदोंमोन। गोरोबथाखौ दैदेननाय बिबानाव थानाय NDPनि सुक्तिखौ खालामग्रा दैदेनगिरिफ्रा गोबाङानो जानांगौ बे नाटकखौ बुजिख'नो हायाखैमोन। नङाब्ला गोबाङानो मिथिखा हसिखानो बेबायदि नेता सख'नो हायै सुक्तिखौ खालामदोंमोन। बे गोरोन्थिनि जुनै समा रावखौबो निमाहा होआ। दिनै बिसोरो मावबोनाय गोरोन्थिनि फोरमानखौ समा होबाय। भारतनि गणतन्त्र सासनगिरिनि गोरोन्थिखौ हमनो जुनै बेरेखा हान्जानो सुबिदा होनाय जायो। बेनिखायनो बेरेखा हान्जानि बिबानाबो द्लामैनो थायो। बिटिआर सुक्तिखौ खालामनायाव मैखोम बिबान मोननै बर' नेता हाग्रामायाबो गावनि बेरेखानि बिबानखौ थोजासे मावफुंदों होनना बुंजाया। मानोना बिटिआर सुक्तिया मोजां जागोन ना जाया सागान होनायनि आगोल बेखौ नायफामनो नाजायैया हारिनि फारसे नोजोर गैयैखौनो बुंजायो। गुबुन फारसेथिं एन्टुलेसियल होननायफोराबो समाव बाथ्रा बुंनो ओंखारै उन्दुगादोरा बादिसो दिन्थिदों। एबसुआबो दिनैनि हालतनि जुनै दायनिगिरि नङै नङा। मानोना रन्जन दैमारिखौ सख'नो हायै सुक्ति खालामनायाव एबसुआबो दायनिगिरि। मानोना सुक्तिखौ खालामनायनि दैदेननायाव मैखोम बिबान लाग्राफ्रा एबसुआनोमोन। प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि। हारिनि खायसेफ्रा दुसिन बाहागो गोमाजानो गिनानै दानि खुंबाय थानायफ्रा रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबदोंब्ला मिथिखा बिनि सैथोथिखौ समासो फोरमायना होगोन। मानोना समा रावजोंबो लोगो नङा आरो रावनिबो गोरोन्थिखौ समा एरसोना अरायदोना। जेब्ला समा सैथोखौ बुंफोरना होगोन अब्ला हारिनि सुबुंफोरनिफ्राय निमाहा मोननाय नङा। मानोना बड'लेण्ड सोमावसारनाया अजन गैयै नङामोन। बेनि जुनै रोजा रोजा बर' फिसाफ्रा जिउ दान होदोंमोन। बेखौ गाज्रि लामाजों दिंग्राय होग्राखौ हारियाथ' गोरलैयै निमाहा होखाया। लोगोसे बिसोरो गसाइनिफ्रायबो निमाहा मोना।
रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननाय राहाखौ प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथानि दफायावनो थिसनखानो नांगौमोन। बिटिआर दफायाव रन्जन दैमारिनि गनायनि राहाखौ लाखियाब्लानो दिनै सख'नायनि राहा नागिरनानै केन्द्रीय सरकारजों रायलायगोन, खावलायगोन बायदि रावफोरखौ बुंनो लाजिनाय फैनांगौमोन। मानोना गोरोबथाखौ खालामखांनायनि उनाव केडारफोरखौ सारेन्डार खालामहोखांनायनि उनाव जोंनि खोथायाव माबादि गुरुत्व होबावगोन आरो गुरुत्व होआब्ला एनडिएफबिफ्रा माबा एदलाबनो हाबावगोन बेखौ आसा खालामजाया। एनडिएफबिनि केसनि बिथिङाव बिटिआर गोरोबथाखौ मावफुंहोनो दैदेननाय बिबानगिरिफोरा दि गेदेर गोरोन्थि खालामबोबाय बेखौ दिनै रोखा रोखा रायजो राजाफ्रा मिथिबाय। सोंथि जायो, एबसुआ एनडिएफबिनि केसनि बिथिङाव मानो गोरोन्थि खालामखो? रन्जन दैमारिया बिटिआर सुक्तिजों गगोना गवा? दा बेखौ जोंनि रायजोफ्रा साननो गोनां जानानै फैदोंसै। सावरायथाया थामहिनबा लिरबिदाङा एसेयावनो जोब्बाय। लिरबिदांनि जोहै बिथाङा आथिखालाव जोंनि बिटिआर सुक्तिनि जोहै मा गोरोन्थि जालांखो आरो बिटिआरनि दफायाव जोङो मा गोरोन्थि खालामखो आरो बिटिआरनि दफाफ्राव रन्जन दैमारि आरो एनडिएफबिफोरनि सख'नायनि खोथाफोरखौ लिरनो हायैया मा आन्दो गुमुर थानो हागौ बेखौ नोंथांमोना बे लिरबिदांनि गेजेरजों स्पष्ट जाबाय। आरो बिनिफ्राय जों मिथिनो मोनो स्पेसियेलि बिटिआर रेकर्ड जानाया जाहैबाय जोङो गाव गाव मन्त्रि एमएलए चिफ एमसिएलए जानो थाखाय हरखाबैनो खालामनाय मोनसे सुक्ति होननानै बुंनांगोन। मानोना बे सुक्तिखौ जोंनि माखासे गेदेर गेदेर उकिल फरायनाय, गेदेर गेदेर हाइकर्टआव खामानि मावनाय उकिल आरो ल'नि बिथिङाव फरायथ'नाय गोबां दैदेनगिरिफोर दं। बिथांमोनखौ लानानै स्पेसियेल टक जानानै बबे दफाखौ लायोब्ला माबादि जोङो जोंनि दायनिगिरिफोरखौ सख'नो हागोन आरो बबेबायदि क्लजखौ जों सोसननांगोन बेफोरखौ लानानै सावरायनायमोनब्ला दिनैनि बिटिआर रेकर्डआव थालांनाय जा गोरोन्थि बे जानाय नङामोन। मानोना दैदेनगिरिफोरखौ माखासे मेलेमजिबिफ्रा, माखासे उकिलफ्रा, माखासे हाइकर्टआव मावनाय जोंनि बर'नि गेजेराव एडभकेटफोर दङ। दा बिथांमोननिबो साजेसन लानानै जुदि खामानि मावनायमोनब्ला जानो हागौ बेफोरबादि दिनैनि थासारिया जानाय नङामोन आरो जोङो रन्जन दैमारि बादि सासे बिर जोहोलावखौ जों खम समनि गेजेरावनो जों खोमाना लानो गोनां जानाय नङामोन। जुदि रन्जन दैमारिया थारैनो जिउ जोबजासिम गवाबासिनो थाबाय थानो नांगौब्ला अब्ला जोंनि गेजेराव माबादि थासारि जागोन बेखौ जों साननानै नायहरबा मोनो। आरो बिथाङा हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै 35 बोसोर दावहा नांनायनि उनाव बिथाङा हारिनो माबा मोनसे होनायनि उनावबो बिथाङा जुदि जोबथेसालियाव रानजिं खुजिं माबा मोनसे टेनसनाव, माबा मोनसे प्रेसाराव जुदि जिउ बावलांनांगौबा बेखौ जोंनि नेताफ्रा साननो नांगोन। आरो बिथांखौ बेफोरबादि सागान होनायनि जोहै सख'आबासिनो जों सोरबाया मन्त्रि एमएलए जानानै गेदेर गोलाव जानानै जुदि गावखौल' खर'पति खालामनायनि सिमांखौ लानानै दिनैनि बे एकर्डखौ खालामदोंब्ला बिथांमोना इसोरनि खाथियाव माब्लाबाबो रेहाय मोननाय नङा। मानोना थाखा फैसा धोन दौलतआ जोंनि थाखाय अरायनि थाखाय नङा। थैनायनि उनाव बेफोर थाखा फैसाखौ नोंथाङा लांफानो हानाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना थांनानै थानाय समाव हारिनि जारिमिनाव नोंथांमोना गाव गावनि मुंखौ मोजां रोखोमै लिरनानै गालांनो हायो बेखौ नोजोरथि होनांगोन। मानोना थैनायनि उनाव मानसिनि जिउआ जेबो मिनिं गैया आरो नोंथाङा थैनायनि उनावबो नोंथांनि जाति बंस'आ नोंथांनि बे गाज्रि गुननि थाखायनो अराय सम रायखांजाबाय थागोन। बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दा मावथों बेखौ आं मिजिंथिबाय। लोगोसेयावनो थाबैनो जोङो रन्जनखौ माबादि उदां खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावलायथों बेखौ साननानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ थाबैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।